लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेल सुबा बसुमतारियाव बयखौबो गोसो गोथारै बरायबाय ओमफ्राय आङो दिनै नोंथांमोननि गेजेराव माने धामाका मोनसे भिडिअ लाना फैनो नागिरदों आरोना आगोल एसे सिगाङाव माने कमेन्टआव फैदोंमोन आरो माने आङो पाब्लिकनि गेजेराव डान्स खालामनानै खिथि होननानै आंखौ इदि होननानै कमेन्ट हरदोंमोन आरो ओमफ्राय आं दा बेखौनो खालामनो नागिरदों माने पाब्लिकनि रिएक्सन आरोना आं डान्स खालामबा पाब्लिकफोरा मा मा रिएक्सन होयो ओमफ्राय नोंथांमोना अननानै नायलांबाय थादो नायनो गोसोबा आरो आंनि भिडिअखौ ओमफ्राय आङो दायो बाजाराव मोनफैखाबाय आरोना जोंनियाव मोनसे फेरगाव एरिया होननायाव मोनसे बाजार जायो सुनिबाराव ओमफ्राय बेयाव जोङो दा मोनफैबाय ओमफ्राय नोंथांमोनहा भिडिअखौ नायनो गोसोबा नायलांबाय थादो आङो दा रिएक्सनखौ लानोसै आरोना लोगोफोर Bagurum musahang musahang rumbang rumbang khalai lananai आंनि गोसोखौ खावना लांबाय नों आंनि गोसोखौ बोना लांबाय नों असना नोंनि थेखा असना नों खिन्थाखा बागुरुम बागुरुम असना नों खिन्थाखा बागुरुम बागुरुम मोसाहां मोसाहां रुम्बां रुम्बां खालाय लानानै করিম मादी जादू मोन्थोर दङ नोंनाव जेब्लाबो फागोला खालामो जेब्लाबो गोसोखौ बोर होयो जेब्लाबो जावलिया खालामो जेब्लाबो सोमोनांहोयो नोंनि महर मुसिया नोंनि राव फाव सना नोंनि महर मुसिया नोंनि राव फाव सना बागुरुम बागुरुम मोसाहां मोसाहां रुम्बां रुम्बां खालाय लानानै बिथांनिया मोसानानै हालानो नस्थ' जाबाय नोंजोंबाय आं लोगोफोर नोंथांमोन थाखाय खालामदों आरोना आं बेखौ माने सिगाङाव कमेन्ट फैदोंमोन नालाय रिएक्सन भिडिअ लाबो होननानै ओमफ्राय लाबोगोन सानदोंमोन आङो गेजेर टाइमनिफ्राय लाबोगोन सानदोंमोन आरो ओमफ्राय दासो नै बहुत गोबावनि उनाव दिनै लाबोमारबाय आरो नुनो मोनसिगोन नोंथांमोना बारा मोजां रिएक्सन फैयाखै आरो माने लाजोबनो हायाखै आरो ना माबा नायनो बहुतानो मोसानायखौलाय ओमफ्राय लाजोबनो हायाखै नायनायखौ लाजोबनो हायाखै केमेरा गंसेल' जाबायना बेनिखाय लाजोबनो हायासै र' आबा बिना मोनफैबाय बागुरुम बागुरुम मोसाहां मोसाहां रुम्बां रुम्बां
खावना लांबाय नों आंनि गोसोखौ बोना लांबाय नों असना नोंनि थेखा असना नों खिन्थाखा बागुरुम बागुरुम मोसाहां मोसाहां रुमबां रुमबां खानाय लानानै मादि जादु दङ नोंनाव मादि मोन्थोर दङ नोंनाव जेब्लाबो फागोला खालामो जेब्लाबो गोसोखौ बोर होयो जेब्लाबो जावलिया खालामो बागुरुम बागुरुम मोसाहां मोसाहां रुमबां रुमबां खानाय लानानै आंनि गोसोखौ खावना लांबाय नों आंनि गोसोखौ बोना लांबाय नों असना नोंनि थेखा असना नों खिन्थाखा बागुरुम बागुरुम मोसाहां मोसाहां रुमबां रुमबां खानाय लानानै नायदो माने लाखांबाय आरो ना
बाजाराव ओमफ्राय दायो टाउनफ्राव नायनोसै मोनसेसो लानानै फार्स्ट टाइम नालाय बारा मोजां जायासैबो जानो हागो ओमफ्राय इन्टारेस्ट जादों आरो बारा